Hi friends, आङो दायो खुसेर बारियाव हाबफैबाय मानो होनबाला मोनायावहाय बिराद बार बारदोंमोन आरोना बे बार बारनायावहाय खुसेरा एसे लेमबायदां आरोना बेनिखायनो माने आङो नायनो फैबाय फुङावहाय नै बेफोरो आं थांगासिनो दङ आरो बारिथिं ना आंनि भिडिअ जुदि फार्स्टबाला नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना होदो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थादो नोंथांमोना आङो गोदान भिडिअ कन्टेन्टसफोर खालामना होनो हानाय बायदि आरोना नै सफैबाय आं नोंथांमोननो देखायलांनोसै आरोना मा टाइपनि जाखो दिनै बारा मा टाइपनि खालामखो आंनि खुसेरखौ गिदिर गिदिर जाखादों बेफोर नै सलिडखा दायोहाय दामा जाबाय 15 थाखा केजि आरोना 15 केजियाव मोनदों नैथिं सेस गोलैजोब्बाय आयु थांसै आंथिं सेस खालि इथिं गोलैजोब्बाय इथिं नै सेस आयु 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 गैलालै नै फुरा बेखौ माने जेसां हायो फार्स्ट फाननांसिगोन नै इथिं लेमजोब्बाय हनै इथिंबो सेस बिराद गाज्रि खालामबाय नै इथिंबो नै पा मिनिमाम माने 10 फुट जारिलांनोसै नै बेफोरखौ जौ जाजोब्बाय नै बेफोरो नै लेमजोब्बाय बिथिं बायस'जोब्बाय नै आयु सेस जाजोब्बाय बेयाव मथा मथि माने 200 कुइन्टेलसो थांनांगौ आरोना 200 कुइन्टेल थांनांगौ नै इथिंबो गोलैजोब्बाय नै लस जाबाय बेखौ दायो जेसां हायो जल्दि फाननांसिगोन रायजोफोर माने दिनै मोनानि बारदों सेस आंनि खुसेरा आरो बे खुसेरखौ दायो बिदि दोननो हाला मानो होनबा जेसां हायो आं बेखौ फाननांसिगोन नङाबाला माने गाज्रि जाजोबगोन बे खुसेरा बिलाइबो खुना होनो हानाय नंलाना बेनिखायनो बेखौ फानग्रोजोबनांगोन नै नायदो सेस गोलैजोब्बाय आरो बिदि थांबावनोसै आंनि नाहरथिं एकदम फुरा फुल खुसेरखा बिगानै दङ आरोना बे खुसेरा गायनाया बहुद खस्थ'यै गायदोंमोन दिनै आरो गोग्लैना होजोब्बाय फुल खुसेर गोजा आरोना बिदि थांबावनोसै होमबाथिं गोलैबावदों नायहैनो आं सलिड नांखायो आरोना ने बेफोरो माने फिसा नङा बियो बिराद गिदिरसो आरोना बिराद गिदिर बेफोरो माने एसे फिसा नुयोहाय नुनायाव बिदि थांबावनोसै र' सेस नैथिंबो सेस नै दाले सेस गोलैजोब्बाय नै आयु माबायदिलै इसिबां खस्थ' खालामदों हनै बिथिंबो गोलैजोब्बाय सेस नायहैनोसै सेस खालि नै गोलैजोब्बायलै थांजोब्बाय सेस गोलैजोब्बाय बेखौ मा उपाय दङ माबा मोनसे खालामनांसिगोन इथिंबो गोलैजोब्बाय नै सेस गोलैजोब्बाय हाय रायजोफोर एसे दुखुनांथाव सिन्था जाबाय आं कन्टिनिउ हाजिरा होगासिनो आङो रायजोफोर आरो इसेबां खस्थ' खालामनानैबो जुदि बिदि जायोबोला माबोरै जानांगौ नै गोलैजोब्बाय सेस थांजोब्बाय नै बायस'जोब्बाय नालाय आयु बेफोरो जि मोजांखामोन नै सेस खुसेर आबादखौ रायजोफोर जानला मानला मावनो हाया बिराद माने खस्थ' आरोना जानला मानला बेलेग माने खेथिफोर बायदि खालामनो हाया माने बिराद नांथाबनो गोनां जायो आरोना बे हिसाबै माने आङो सानफ्रोमबो नांथाबबाय थादोंमोन दिनै खिन्थु जेनेका जानांगौ जाबाय आरोना एसे गाज्रि जाबाय आं जेसां हायो फाननो नाजानोसै दा थांनोसै आङो टाउनावहाय आरो गुवाहाटि साप्लाय खालामनानै हरनोसै रायजोफोर आं थांबाय थानोसै नै बिथिं सेस जाजोब्बाय आरो बिथिं मोजाङानो दङ आरो मोनसे गाइड होनो सानदों आङो जुदि खुसेर आबादखौ
मावोबोला बिदि जुदि खुसेरा जुदि गोजौ गोजौ बेबायदि जुदि जायोबोला नोंथांमोना गन गायनानै खाना होनांगौ आरोना आंखौ माने सासे मानसिया कमेन्ट हरबाय बिदि खालाम नङाब्ला खुसेरा गोलैजोबगोन होननानै बुंहरबाय बिनिखाय आं दायो बेखौ खामानिखौ मावनोसै माने गन खानोसै आङो ना गन खानानै होनोसै होमबानिया बियो नांथासिगोन आरोना नै बाप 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 हांबाय थानोसै नै बिथिंबो दोङो फुल दै दुखायो बिथिंबो बिराद माने जौबोदों आरोना बिथिंनिया एसे लेट गायदोंमोन ना बिथिंनिया एसे लेट गायदोंमोन एकदम मोजां जाबोदों बिथिंनियाबो नै गोदोद गोदोदखा आरो दायो जुदि देरबायबाला नै बेयो देरबायबाला बेखौ फुना होनांगोन आरोना नै बिदि फुना होनांगोन बिगुरखौ फुना होनांगोन आरो जेसांनो बिगुरखौ फुन एसांनो गोजौ जागोन आरोना खुसेरा आरो जुदि आबादखौ खालामोबोला सोरबाफोर जुदि गोसो गुदुं जादोंबोला मावनो हागोन मानो होनबोला बेफोर मोनसे इजि आरोना फैसा इजि मोननायनि मोनसे प्रसेस नोङो खेबसे जुदि आबादखौ मावबानो नोङो मिनिमाम माने 3 इयार्सखौ आरामसे मोनखागोन आरोना दायो आं बेखौ सेसनि हा खोजोबखाबाय हा खोखांनायनि उनाव बे अट'मेटिक माने खुसेरा माने पिकआप लाखागोन आरो जुदि नोंथांमोना जुदि हासार होनो हायोब्ला बेस्टसिन आरो हासार होदो मोनथाम क्वालिटिनि इउरिया होदो डिपि होदो आरो दानाखौ होदो आरोना बे खुसेरखौ नायदो आरो होमबानिया नोंथांनि खुसेरा माबायदि सिस्टेमाव फैगोन नोंथांमोना मिथिगोन आरोना नै बेफोरखौ नायदो मोजां जाखादों बरिया जाखादों बेफोरबायदि जुदि खुसेरा गोग्लैना होबालाय एसे दुखु नाङो आरोना आं नोंथांनो देखायबाय आरो हाया जाबाय हाया बिराद माने मोजां जानांगौ माने बालिद्रायबो जानाङा आरो एकदम माने गोरानद्राय जानाङा आरोना माने मिडियामनि जानांगौ होमबानिया बे खुसेरा बिराद बरिया जाखागोन आं बिथिं थांबाय थानोसै नैथिंबो गोलैबायना नै माब्रै ओंखारबोदों नै गोरलै बियो बे खालमानसिनि जागोन आरोना खालमानसि ओइ नेक्स्ट बोसोरनि जागोन बे बिराद बरिया जाबोखादों नै गोदोद जाबोखादों नाहर नै हाब सुलांनो हायि हेन जादों आरो खुसेरा फुल गिदिर गिदिर खानिबो मबे मोनसे थाबायगोन होनजायो आरोना एकदम आरो बिराद गिदिर गिदिर दाउ दोङो रायजोफोर दाउ जानोबाला फैदो दाउखौ हमनो हागोन आरो हाग्रानि दाउसो रायजोफोर न'नि दाउ नङा हाग्रानि दाउ बिराद गिदिर गिदिर हायना थाफायो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट लाइक शेयार खालामना हो आरोना रायजोफोर आं नोंथांमोननो जेसेबां हायो बिदिनो आबादनि अनेकनि माने जि हायो बेखौ नोंथांमोननो देखायलांबाय थानो हानाय बायदि आरोना नोंथांमोना सापर्ट खालामदो हाय गाइस बेसेबांनो आं दोनथ'नाय जाबाय बाय